हाबा जाबाय मारै मोनखो मोजांबो मोनदों कैसा लग रहा है शादी करके मजा आ रहा है दुख भी है खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दायो जोङो नै बेंटलसिम थांगासिनो दङ राजाजों आंजों थांनायनि जाहोना जाहैबाय आंनि कलेजनि बेस्ट फ्रेन्डनि हाबा दिनै ओमफ्राय सेंग्रायाबो लोगो कलेजनि सानैबो थ' बेहायनो जों थांनो ओंखारबाय सारिथायानो जाबाय थेवबो जों थांसै आरोना मोनाबिलिनिखौ नायनानै फैनोसै आरो ओमफ्राय फंबायाबो थांदों जोंना बियो गावनि लोगोजों थांबाय ओमफ्राय दा जों सानैजों थांगासिनो दङ आरो थ' भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो दे दायो गिफ्ट बायनोसै मा बायनाय जायोथाय नायनोसै र' लाबाय गिफ्ट लाखांबाय ओमफ्राय दायो जोङो होलांथारनोसै आं ओंखामबो उखैनाय मोन्दों एसे आं थालिरसो जागौमोन मोननाय मोनब्ला गैयानो खाथियावहाय जेरावबो हाबायावनो जाहैनोसै आरोना ओमफ्राय आंबोथ' बिराद सिम्पोल नुबाय हाबानि जेबो हाबा जानो थांबा देलायनाय जिनिसखौनो आं लाबोफायाखै माने न'निफ्राय जेबो नङा आरो हाबाखौ मोनजाबानो जाबाय ना माथो थ' दायो थांगासिनो तिनिआलिखौनो सहैयाखै दाबो बेसेबां टाइम लागोनलै सहैनो 1 घन्टा लागोन न'खौथ' नुखादों नुनाया ओमफ्राय हाबफेराखैमोन आरोना ओमफ्राय दिनै हाबनोसै गारिगाव सफैबाय नै ओमफ्राय रावबो मिन्थिया आं थांगोन होननानै हाबायावहाय लोगोफोरखौबो जेबो होनहरखायाखै आङो आरो फंबायखौबो थगायबावबायसो थांनाय जानाय नंला होननानै खिन्थु फंबाया जोंनि उनावसो दङ आरो लाभ मेरेज बिसोरनाबो ओमफ्राय जोंनाबोथ' लाभ मेरेजमोन ओमफ्राय बिसोरनि लाभ स्ट'रिखौ फुरा ए टु जेड मिथिगौ आरोना आङो खिन्थु खिन्थाला दा बिसोरनावनो सोंनानै खिन्थानोसै बे लामाजों बेसेबा गोबावनि उनावहाय फैबाय दिनैसो जेब्ला जोङो शुटनि खामानियावहाय दंमोन ना अब्ला बे लामाजोंनो थांलाय फैलाय जागासिनोमोन आरोना थ' दिनै बे लामाजों फिन फैफिननानै गोदोनि खोथाफोरखौ गोसोआव फैदों आरोना नोंहा फैयाखै फैदोंलै बे गोसो सिं खिन्थाया खिन्थु हाबा जानो थांनाय फैलाबाय मानो फैया जानांगौ जों ज' थाङोमोन ना जों ज' थाङोमोन ना आंना हाबा जानो थांनायाव फैया जागोन गाबोनबासो फैगौमोन बांद्राय गोबाव गैला 15 मिनिट्स दंबावो सहैनोसै जोङो हाबानि लाइजामावनो किउआर कड होखादोंमोन नालाय बिसोरो स्केनार बेखौ स्केन खालामनानै नायबाय जोङो दासो नायदों आरोना ओरैनो बिथिंजाय फैफेरखाबायमोन आरो बेबो मिथिखायो लामाखौ ओरैनो जोङो नायबाय आरो सहैनोसैयानो बे नम्बर नङा नि बेलाय नङा है नङा सहैनोसै 3 मिनिट्स दा थांनानै गसाय जुम चिपि जुम बैसागु सफैबासो कालारफुल नुसिगोन नै बिफां लाइफांखौ दायो नै कालारलेस नुथारदों नै बे फिल्डआनो नङामोन दालाय शुट खालामनाया नै बे फिल्डआवबो जोङो फैदोंमोन शुट खालामनो बेहायनो गोसोआव दंथारो आङो सहैनोसै सफैमारबाय जोङो गोग्गोम मानसि दङ नै गारियानो गारि जों अबाव दोनो नै पार्किंनो बेहाय बेनो दोनसै ने अके बैनो जोंनि कलेजनि मास्टारफोर फैदों बैलाय न'आ बेनो दाना बुरि जायो हाबायाव हाबायाव फैबा दे
다스세요? 다스. 가져산. 네. Pitla जाजोबथारो माथोलै pitla 마트. 뺏러 자야벌레. 다스 뭐야 동? 왜하이 어이 탕시버 저 Angni season 상판네. 더 마스터 bukan itu ibu angin dah kayak gitu kan nih selai itu sah mana thằng này là nè thằng deh Wih, lên nó cũng bây giờ cũng khởi đấy. Wih, bapak, tuh yuk. Dasar mun pidang, dasar. Ay, dole kom gende. Deh. Zakang bay bisa nih. Kita saja pegas. Haba jane jawai bisa dua nih. Hadung sih leh. Ang malah kalah sih. Ini siapa? Jawainya. Wah. 감잔치 정은 감. 지레 파드 정은. जोंनि साइडथिंजाय जोंनि कलेजनि प्रफेसारफ्रा जागासिनो दंमोन आरोना आहा लाजिनानैनो बांद्राय हाबबावासै मोनसेल' जों सानै फट' खेबनाया पस्ट होनाय खमलाय रायलायनायासो बांसिन दे फाइनालि हाबा जाबाय मारै मोनखो मोजांबो मोनदों मोननाया दुखु मोनदों नामा दुखुथ' गैया खुसि एसेबो दङ ओरै माबा माबि दे जेबो नंला हाबाथ' जाबायना नोंलाय कैसा लग रहा है शादी करके मजा आ रहा है दुख भी है खुशी भी है मिक्स पता नहीं इसका है अभी नेक्स्ट पता नहीं उधर सारे लोग है क्या देख रहा है
जि गोबावनि उनाव मोजां अभी वो हो जाएगा ठीक हो जाएगा ये खा रहा है जाबो थांसै ना र' दासो खनांदों नै बे गानखौ लिरदों मिस्टार हासबेन्डआ ओमफ्राय नै बिसोरो आंनि जुनियर ओमफ्राय सासेया आलासि जायो अल ओइ थांसै बाय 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 थांसै ना जों थांनो हा जों थांगोन दे दायो नै बियो जाहैबाय आदा सोमखोर जोंनि सिनियर जायोमोन कलेजाव ओमफ्राय बियो दायो गान खनसै आरोना गान खननो होदों नालाय हौवा गोदाना ओंखायनो बियो गान खनसै आरोना खोनासंलांबाय थादों नोंथांमोनाबो बे गानखौ गावनो खनखादोंमोन नोंथांमोना नुखादों जानांगौ नुवाखैबा नायदो इउटिउबाव थांनानैहाय ओमफ्राय बे गानखौ राजाया लिरदोंमोन नालाय ओंखायनो जोङो माने जंखायगासिनोमोन आरोना सोरनि थाखाय लिरदों मादों होननानै आरो नै बिसोरबो जोंनि सिनियरमोन माने राजानि सासेया गावनि बेटसनि आरो सासेया सिनियरमोन आरोना आरो दिनै हाबायाव जुनियर सिनियर लोगो गासिखौबो लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय कलेजनि लोगोनि हाबायाव बेनो मोनसे मोजां आरोना बयखौबो लोगो मोनलायो मोजां मोनो बयखौबो लोगो मोनलायोबा बिदिनो
बिसोरो राजानि लोगो ओमफ्राय सासे सिनियर मादै मोनानै साइज जाजोब्बाय मालाय साफा साफा गोजाम जानानै गियो नों बिसिनाव फैदों आरो जाम जानाय गियो फैदोंथ' ए बिसिनाव फैयाखैना बिनाव फैयाखै आं फुवाखै ले बे आंनावबो थांना बैसोआनो जायाखै बे हाबो लामा गोजानबो फानैसोनो माजों फैदों दे दिनै माजों गारि दे थांदो मामादै मोना जों ओंखारलांसै दे जाखांबाय दायो थांलायनोसैलाय थांसै बिराद जाबाय बिराद बुरजा आइटेममोन मोजां मोनबाय ओमफ्राय हेपि मेरिड लाइफ वान्स अगेन बनालि आरो स्टिभिन हाबा जाखांनानै सफैबाय जों दा रुमाव रेस्ट लानोसै आरोना बिराद गोबावनि उनाव जाबाय बिसोरनि हाबाया माने 5 years बारबायमोन रिलेशनशिपा कलेजाव थानायनिफ्रायनो दंमोन बिसोर सानैखौ बिराद हाबा जाजानो लुगैथारदोंमोन आरोना बिराद विश खालामदोंमोन ओमफ्राय फाइनेलि दिनै जामारबाय आं बिराद हेपि आरोना बिसोरनि थाखाय मोजाङैनो थालांथोंसै मोजाङै संसार जालांनो हाथोंसै आरोना बेनोसै बिसोरनि सायावहाय इसोरा बोर हरथोंसै ओमफ्राय जानायाथ' मेरला आइटेम दंमोन ओंखामाथ' थाखाबायनो दालि सबायजों दाउमोन नामाथाय आं जायासै सबायखौ ओमफ्राय फान्थाव बरा दंमोन ओमफ्राय बोरमा ना अमा ओमफ्राय मिथाइ ओमफ्राय बाटार मोनदां ओमफ्राय मुरि घन्टा ओमफ्राय लाब्रा आरो आलुजों बिनजों भाजि ओमफ्राय माबाफोर थालांबावबाय नामाथाय जायखिजाया मेरला होदोंमोन आरो मोनसे पुलाव होबावदोंमोन आं लानाय जायासै बेखौ ओमफ्राय मेरला दालि दंमोन मेरला जानाय होदोंमोन ओमफ्राय टेस्टि जाजोबदोंमोन आरोना जाबाय मोजाङैनो बारग'लांबाय हाबाया ओमफ्राय हेपि आरोना सानैनिबो थाखाय आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला बेखिनियावनो फोजोबनोसै आंबो रेस्ट खालामनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनलायगोन गुबुन मोनसे ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय